गिबि गिबियावनो आंनि एसपी बड' निउस चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासिहरफिननानै दिनैनि रादाबखौ फरायनो आं आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारि। जाय समाव भारतनि गोरिब नखरफोरनि सुबुंनि थाखाय PMJY नि गेजेरजों गंफा गंफा न' होनानै बे नखरखौ बारहुंखानिफ्राय रैखा खालामनायनि मिजिं लादों, नाथाय बे न'नि सायावनो खायसे दालालगिरि खालामनानै बे न'खौ जानला मानला लुफुंनानै बारहुंखा गैयाब्लाबो बायनानै उल्था न'जोंसो मानसिफोरखौ आलाय सिलाय बुथारनो नागिरनाय बायदि थांनाय 11 अक्ट'बर खालार खालि PMYJ नि करापसन सिद्दिक ब्लकनि थाइखाजाराव फोसावनाय खौरां बायदि फिन मैया भेरगाव डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव थानाय हास्रा VCDC नि 3 नं डिमाकुसि बागाननि फिसाय गोमाजानाय रान्दि माइना बर्मननि PMJ नि न'खौ VCDC नि चेयारमेन सुक्राम बर' तारगुति गामिनि ठिकादार सन्जय रामसियारि बिथांमोना दिनैसिमबो लुफुंनो हाजोबाखै होनना सुलुङाव फोरमायो। आरो मख'थावना बाथ्रादि एसे लुफुंदोंब्लाबो बेबो 6 मास जानाय लोगो लोगो खिरखि दरजा बायनानै गुगा जोबलांनायनि थाखाय गले गले लुफुंनो खावलायब्लाबो लुफुंहोनो हायैनि थाखाय जोबथायाव राहा गोथे जानानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनायखौ जोङो समाजारि बिजोंनि गेजेरजों रोखा नुनो मोनो। सानफ्रोमबो खौरां बिजोंखौ बदलायोब्लानो दिनैनि खालाराव गोबां बिजोंनि रादाब बिलाइखौ दखल खालामनो हानाय मोनसे रादाबा जादों जिनाहारि। मैया बिटिआरनि गोजोनपुरि क'क्राझाराव सासे उन्दै बर' आइजोनि जिनाहारिनि सुलुङा खौराङाव फैयो। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला बे जाथायखौ लाना क'क्राझार पुलिस थानायाव मैया बनसुआ जिनाहारि खालामग्रा आनवार हुसेननि हेंथायै साप्लिमेन्टारि एफआइआर होफैनायखौ जोङो समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोनो। आरो बेवहाय बनसुनि दैदेनगिरि बिथांमोना बुंनाय बायदिब्ला जिनाहारि खालामनायनि केसाव अनलि पक्स'नि IPC एक्टखौल' होदोंमोन, नाथाय ट्राइबेलफोरनि मोनथाय एट्रसिटि एक्टखौ सोसननाय जायाखैमोन। आरो जायनि थाखाय बे एफआइआरखौ सोफादेरनानै बिथांमोना फोरमायना होयोदि बर'फ्रा मोनफ्रोम समावनो गुबुनजों बुथारजानाय, फेक एनकाउन्टार खालामजानाय, रेप खालामजायोब्लाबो माब्लाबाबो ST आरो SC नि थाखाय प्रिभेन्सन अफ एक्ट ट्राइबेल 1989 एट्रसिटिनि आन्दाराव जेसेबां प्रभिजन दं बेफोरखौ दिनैसिमबो सोफायैनि थाखायनो बिथांमोना बे प्रभिजननि गेजेरजों ट्राइबेल आरो SC सुबुंफोरनि अन्याय खालामजानाय सुबुंफोरा थार बिजिरनायखौ दिनैसिमबो मोननो हायाखै। आरो बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला बे आयेननि गेजेरजों स्पेसियेल DSP रेंकनि इनभेस्टिगेटर फार्स्ट ट्रेक कर्टआव बिसार जानायनि 30 आरो 40 साननि गेजेरावनो बेनि थार बिसारखौ मोननानै भिक्टिमा सरकारनिफ्राय मोननो गोनां अनसुंथाइखौ मोनथों होनना खावलायनाय दाबिफोरखौ थारै क'क्राझार पुलिसा गनायाब्ला बेनि थाखाय गासै ट्राइबेल दल संगठनफोरा खौसे जानानै सोमावसारगोन होननानैबो बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा खालामनायखौ जों सुलुङाव नुनो मोनो। बेराफारसेनो क'क्राझार जिल्लानि एबसुनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी बिथाङाबो बे जाथायनि सायाव दुखु फोरमायनायखौ जोङो नुनो मोनो। लोगोसे खाम्फा बसुमतारी बिथाङा बुङोदि जिनाहारि खालामग्रा आनवार हुसेनखौ रायजो राजानि सिगाङाव लाबोनानै उदां फासि होनांगौ होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा खालामनायखौ नुनो मोनो। मैया क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा महकुमानि महामाया फरेस्टआव सिगुन दाउआ थैयै थैयै प्राय जोबस्रांलांजोबनायखौ रैखाथि होनायनि थाखाय BTRनि CM प्रमद बर' आरो BTRनि हाग्रामा बिफाननि EM रन्जित बर' बिथांमोना गभर्नमेन्ट अफ इन्डियानिसिम आपिल खालामहरनायनि लेखा गभर्नमेन्ट अफ इन्डियाया जा फानहरदों बेखौ मैया गायसननायनि सानाव खौरां बिजोंनि सिगाङाव EM रन्जित बसुमतारी बिथाङा बुङोदि पर्बतजरा हाग्रामानि बिहाव आरो बिबनां लिडारनि जायगा, जाय गामियाव गाइखेर आरो जौ लोंनो VIP गारिजों फुङावनो बिथाङा फैयो। 17 बोसोराव बिथाङा नाथाय जेबो मावासै। ओंखायनो BPFखौ बाल्टिंनि खांख्रायसो होननानै बिथाङा एरैबायदि बुङोदि बाल्टिंनि खांख्रायफोरा जेरैबायदि मासे खांख्राया बाल्टिंनिफ्राय बारखोनानै थांनो नागिरब्ला गुबुन मासे आथिंजों बोबथाबना लाखिनाय बायदि थिक बेबायदि BPFफ्राबो रावखौबो गोजौ फारसे थांनो होयो पार्टी होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों बिथाङा रोखा खालामना होयो। आसामनि बेकार लाइमोनफोरनि मोनसे मोजां खौरां, फिन आसाम सरकारा 3rd आरो 4th ग्रेड साख्रिनि एडभार्टाइजमेन्ट वेबसाइटखौ बेखेवना होफिनबाय। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला गासै 12,600 ता पस्टनि मादाव 3rd ग्रेडआव दङ 7,600 आरो 4th ग्रेडआव दङ 5,000। नाथाय मोनसे मख'थावना बाथ्रादि जायफ्रा मेट्रिक पास जादों बिथांमोना 4th ग्रेड आरो जायफोर हायार सेकेन्डारि पास जादों बिथांमोना 3rd ग्रेडखौ एप्लाइ खालामनो हागोन होननाबो सुलुङाव रोखा फोरमायो। ओंखायनो फैबाय थानाय बे इन्टारभिउआव उथ्रिसारनो थाखाय साखाफारा जाखानो थाखाय आंनि एसपी बड' निउस चेनेलनिफ्राय बिजाथि जागोनफोरनिसिम गुरै खावलायहरनाय थाबाय। जेब्ला 29 खालार खालि जामारा इन्टारनेशनेल कन्भेन्सन आरो एक्जिबिसनआव खृष्टान धोरोमारि सुबुंफोरनि सुबुं गुमायाव बमा बेरफ्रु होनायाव 53 बोसोर बैसोनि सासे आइजोआ थैनानै 60 सा सुबुंनि जोखोमफोरनि गेजेराव 12 बोसोर बैसोनि सासे उन्दै गथ'आ 95 जौखोन्दो हामख्लाब जानाय, 21 सुबुंफ्रा ट्रिटमेन्ट खालामनो गोनां जानाय, 17 साफ्रा ICUआव थानो गोनां जानाय आरो 3 जोबोर गोब्राब हालोदाव थानानै जेब्ला बे गिलु-बालु जाथाया भारतजों लोगोसे सारा मुलुगखौ सोमोनांहोयो अब्ला ADGP अजित कुमारनि बानजायनायाव 21 सा पुलिसनि मोनसे स्पेसियेल इनभेस्टिगेसन हानजाया जाथायनि सायाव नायबिजिरसंबाय थानाय समावनो 30 अक्ट'बर खालार खालि थामहिनबा मैया डमिनिक मार्टिन मुंनि सासे सुबुङा केरेलानि त्रिशुर जिल्लानि
दुकारा थानायाव सारेन्डार जायो होनना सुलुङाव फोरमायो। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला बिथाङा आरब हादोराव 4 बोसोर थानानै भारतसिम फैदोंमोन आरो खृष्टान धोरोमा लाइमोनफोरखौ खैफोदजों दैदेनगासिनो दं होनना बिथाङा गावबो सासे खृष्टानब्लाबो बे खामानिखौ मावदों होननानै बिथाङा गदागार पुलिस थानासिम गावनो थांनानै सारेन्डार जायो होननाबो सुलुङाव फोरमायो। आरो लोगोसे बिथाङा बे दायनि थाखाय जा साजा मोननांगौ बेखौबो रुजुना लागोन होननाबो सुलुंनि गेजेरजों बिथाङा रोखा खालामनानै होयो। मोनसे सोमोनांथाव रादाब रिलायन्स इन्डास्ट्रिनि चेयारमेन मुकेश आम्बानीखौ बुथारनो गावथारनो होननानै थ्रेटेनिं होनाया गासै खेबब्रै जाबाय। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बिथांनिफ्राय 400 कौटि रांखौ होनो हायाब्ला गावथारगोन होननानै जाय गोजाम मुकेश आम्बानीनि इमेल नम्बरनि गेजेरजों फोसावहरदों बे इमेल नम्बरखौ चेक खालामनानै मोनथिनाय बादिब्ला सादाब खान होनना सुलुङाव फोरमायनायखौ जोङो नुनो मोनो। बेराफारसेथिं सासे दखानिखौ बाइकजों लामाजों सालायलांनाय सुबुङा गावथारनानै गालाङो। सुलुङाव मोनथिनाय बादिब्ला पान्जाबनि बिथां हरिशदार सिं जाहला बाटेन मल रडनि एसोसिएशननि आफादगिरिमोन आरो बिथाङा जेब्ला लामा सेराव जनानै दंमोन अब्लानो बिथांखौ उदैयाव गावनानै गालाङो होननानैबो सुलुङाव फोरमायो। थारैनो भारतनि रेल डिपार्टमेन्टआव मा जामारदों बेनि थार सोंनायनि फिनखौ नायगिरनो थांबाय थानाय समावनो बिनि फिननायखौ मोनै समावनो आरो फिन बिनि उन रेल जाब्रबथाय जानाया भारतनि रेल डिपार्टमेन्टनि मोनसे साधारन बाथ्रा जानानै फैदों। जानो हागौ रेल डिपार्टमेन्टआव माखासे सांग्रांथिनि आंखालावनो मैदेराबो प्लेटफर्माव बेरायथिंलायनो हानाय रबिबार खालारनि सावगारिया ओनसोलनि सुबुंफोरजों लोगोसे हादोराव रेल डिपार्टमेन्टनि सायाव सावरायजानाय आयदा जानानै फैदों। मोनसे दुखुनांथाव रादाब थांनाय 7 अक्ट'बर खालारखालि हामास उग्रपन्थिफ्रा इजराइलनि मोनसे मिउजिक फेस्टिभेलनिफ्राय किडनेप खालामनानै लानानै थांनाय 23 बोसोर बैसोनि सासे जार्मान इजराइली आइजो मैया गोदोना हाना बुथारबाय होनना जार्मान सुलुंनि गेजेरजों बिमाया फोरमायो। आरो बेराफारसेथिं 35 बोसोर बैसोनि सासे पान्जाब आरो सिन बेंकनि अफिसारा मोनाबिलि समाव राजीव मुंनि ट्रेन स्टेशनाव बाज्रुमनानै थैनाय जाथाया नखरजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरखौ समखिखांहोयो। बेजों लोगोसे आंनि दिनैनि रादाबा एसेनोसै। थारै नोंथाङा आंनि रादाबखौ अननानै खोनासंजोबनायनि थाखाय आरो दिनैसो नोंथाङा आंनि रादाबखौ खोनासंफ्लांदोंब्ला अननानै गोदानथार आंनि एसपि बड'लेण्ड निउस चेनेलखौ साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै गोजोन्थों।